खुलुमबाय दिनैनि इंखं स्टुडिअ आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय आयदायाव दङ दुर्गा फुजानि थाखाय सरकारा गोदान एसओपि फोसावदों। पेट्रलनि बेसेना नसुं हादोर भुटानाव 68.44 रां आरो भारतआव 100.37 रां। रामेश्वर तेली आरो भवेश कलितामोनहा पेट्रलनि डिजेलनि सायाव गोखा गोखै बोसोन होदों। चिरां जिल्लानि सुबाइजार हाई स्कुलखौ सुबाइजार हायर सेकेन्डारि स्कुल महरै दिनै मुंस्लायनाय जाबाय। फैगौ नभेम्बर दाननि 5 खालार खालि तेलुगु सावथुन जार्सिया हिन्दी रावजों रिलिज जासिगोन। 19 नभेम्बराव रिलिज जागोन कंगना रनावतनि सावथुन तेजासआ। दानिया दङ आबुं रादाब। आथिखालाव आसाम सरकारा लकडाउनखौ बोखारनानै होबायब्लाबो दुलाराय भारतआव कर'नानि गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै देग्लाय बोसोरनि दुर्गा फुजाखौ मोजाङै मोजां बारग'लांहोनो थाखाय आसाम सरकारा गोदानै एसओपि फोसावदों। बे एसओपि बादियै बिलिफांनि 10 रिंगासिमल' सुबुंनि होंगो दोंगोआ थानो मोनगोन। जायफोरा 10 रिंगानि उनाव फुजा मन्दपाव गोदाव सोराव थागोन बिसोरनि हेंथायै पुलिसआ आयेन बादियै राहा लागोन। बेखायनो 10 रिंगासिमल' फुजा नायनो मोनगोन होननानै गोख्रों बिथोन होदों। बेनि अनगायैबो हाबलांनाय गेट आरो ओंखारलांनाय गेट आलादा आलादा जानांगोन। लोगोसे फुजा कमिटिया सेनिटाइजारनिबो राहा खालामनांगोन। रायजो राजानि जौगानाय आरो गाहाम सान लाबोनो थाखाय खेबनै गोहोआव फैनायनि उनाव दिनै नरेन्द्र मोदीनि बीजेपी सोरखारा पेट्रल डिजेलनि बेसेनखौ बांहोनानै सोरखारखौ सालायनो गोनां जादों। मानो होनोब्ला आथिखालाव लिटारसे पेट्रलनि नंगुबै बेसेना 40 रांल'। नाथाय टेक्सखौ सोरखारा बांद्राय लानायाव रायजो राजानि खर'आव जोबोर गिलिर बजा जाबसिननानै होनाय बादि नुहुरो। थोंजोङै नङाब्लाबो खेंसालियायैब्लाबो बेवहाय बयबो रायजो राजाया हालाय हाफाय जानो गोनां जादों। ओजोंहाय नसुं हादोर भुटानाव बे लिटारसे पेट्रलनि बेसेना 68.44 रां ल'थार। जाय पेट्रलखौ भुटाना भारतनिफ्राय बायनानै लाङो बे पेट्रलनि बेसेना दिनै भुटानाव बोरै बाङाय दामाव फाननो हायो बेयो साननो गोनां। आसाम प्रदेश बीजेपी दोलोनि आफादगिरि भवेश कलिताया आथिखालाव पेट्रल डिजेलनि बेसेना बांनायाव खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि गंसे बाइकआव साथाम गाखोनानै बहाबा थांनांगौब्ला थां। खौरांगिरिफोरा साइकेलजों थांनानै खौरां बुथुम, बहाबा थांनांगौब्ला थाबायनानै थां। अब्लानो पेट्रल डिजेलनि बेसेना गावनो गाव बाङाय जागोन होननानै आरजाथारै राव बुंनानै दाय एरायनो नाजादों। ओजोंहाय मिरुनि रायजोआरि पेट्रलियाम मन्त्रि रामेश्वर तेलीया सनिबारखालि खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि आथिखालाव पेट्रल डिजेलनि बेसेना बांनायनि जाहोना कर'नानि थाखाय बेसेन नाङाजासे मोननै द'जनि भेक्सिन होनाय। बेखायनो भारत सोरखारा पेट्रल डिजेलनि बेसेनखौ बांहोनो गोनां जादों होननानै रेजें बानबुंथि होनानै दाय एंगारनो नाजानायखौ नुनो मोन्दों। जौगानायनि मोजां सिमां नुहोनानै रायजो राजाखौ आदुवा बानायग्रा बेफोरबायदि दैदेनगिरि थायोब्ला फैगौ समाव बीजेपी दोलोनि आगाना बेसे गोलाव हान्थिनो हागोन बेखौ समाजो खिन्थासिगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सुबाइजार हायर स्कुलखौ मुंस्लायनानै सुबाइजार हायर सेकेन्डारि स्कुल खालामनाय जाबाय। फोरमायनो नांगोन दि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनीनि सुबाइजार हायर स्कुलखौ सुबाइजार हायर सेकेन्डारि स्कुल महरै दिनै फिथा हास'बाय। मख'नो गोनां दि दिनैनि फिथा हास'नाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन 36 नं सिडली एलएसीनि जयन्त बसुमतारिया। लोगोसे TCLCCनि मासिगिरि सतीश मुसाहारि आरो सुबाइजार हाई स्कुलनि फोरोंगिरिफोर आरो सुबाइजार इउनिट इउसुनि गोबांसा मावथिफोरजों लोगोसे सुबाइजार UPPLनि गासैबो सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। शाहिद कापुरनि फैनो गोनां सावथुन जार्सिया 5 नभेम्बर खालि रिलिज जागोन। फोरमायनो नांगोन दि हिन्दी रावजों फैनो गोनां सावथुन जार्सिया नभेम्बर दाननि 5 अक्ट' खालि रिलिज जागोन। शाहिद कापुरनि सावथुन जार्सिया आलु आरभिननि प्रडिउस खालामनायजों फैगौ 5 नभेम्बर 2021 खालार खालि रिलिज जागोन। मख'नो गोनां दि थांनाय 2019 मायथाइयावनो तेलुगु रावजों रिलिज खालामजाखांबायमोन सावथुन जार्सिया। तेलुगु सावथुन जार्सिया फावखुंगुर नानी श्राद्धा श्रीनाथनि गोख्रों फाव खालामनायजों गोबांसा नायगिरिफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हादोंमोन। तेलुगु सावथुन जार्सिखौनो प्रडिउस खालामदोंमोन सूर्या देवरा नागा भामसिया आरो बेखौ लिरदोंमोन गौतम तिन्नानुरिया। तेलुगु रावनि बे सावथुनखौनो हिन्दी रावजों रिलिज खालामसिगोन 5 नभेम्बर खालि आरो बे सावथुनावनो फावखुंगुर नानी श्राद्धा श्रीनाथनि फाव खालामगोन बलिउडनि महरगिरि शाहिद कापुरा। गोदानै फैनो गोनां मुंदांखा फावखुंग्रि कंगना रनावतनि हिन्दी सावथुन तेजासआ रिलिज जानायनि लामायाव।
फोरमायनाय जायोदि कंगना रनावतनि सावथुन तेजासआ फैगौ नभेम्बर दाननि 19 खालार खालि रिलिज जासिगोन। कंगना रनावतनि सावथुन तेजासखौ बिथोन होदों सर्वेश मेवाराया। मख'नो गोनांदि सर्वेश मेवाराजों बिथोन होजानाय हिन्दी सावथुन तेजासआव मुंदांखा फावखुंग्रि कंगना रनावतआनो गाहाय आखुजों फाव खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। बेजों लोगोसेनो बेखौबो फोरमायनो नांगोन दि कंगना रनावतनि सावथुन तेजासखौ प्रडिउस खालामदों रनि सिक्रभालाया। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानफोरनि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 12 अक्ट'बर खालिनि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।